welcome back my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासिखौबो बरायबाय. So बेखौ नुदों ना? बे साहा बागाना माने जों लोगो नांनानै साहा बागान गायदों आरो बेनो दासो गोदान आरो गायदों दा गोदान गायबाय दङ दायो नै गायनानै बियो बारा गोबाव जायाखै गायनाया. स' नायलां नै बेनो ओरैनो नायनो फैदों आं माने दा न'आवलाय माथो खालामबाय थानो होननानै साहा बागानखौ नायनो फैदों आङो. स' नोंथांमोननोबो देखायलांसै. स' नायलां नोंथांमोना. The sky, I was always in denial. नै दा बेफोरखौ काटनि खालामदों आरो जोङो काटनि खालामदों दानदों दा बिलाइफोरखौ. दा बिलाइआ खिलिथ'वाखै, खिलिसिगोन बैसागो फोरबोआ. स' माखाया सब दाननाय गोजा, दानाय गोजा. जाथ'वाखै आरो माने नायनो फैदों ओरैनो. नायनो फैदों नोंसोरनाव देखायनो नागिरदों. अ नै बेखिनिखौ दानथ'वाखै थारमाने गोरलैसो आरो इयो गोरलैसो इयो गोदान गायगोदान एबार खाजागोन इयो खाजानाया. थ' जोङो बैसागोनिफ्राय खानानै फानहैनोसै. बिदिनो सासे गोरलै बारा एसेबां समायना जाथ'वाखै आरो बोथोरा एसे मोनाहांबाय माने बारा मोजां फकास जानाय नंला आरो नायलां सब दाननाय गोजा दाननाय गोजा. दा नै बैसागोफोरनिफ्रायसो बिलाइफोरा खिलिगोन बेफोरो खाथियाव दासो नै खिलिहांदों फिसा फिसानो दानाय. नै बेनो जों लोगो नांनानै गायदों. जोङो लोगो नांनाया साबेसे जोङो 20 जनमोन 20 जनमोन माने 20 जनाव दा सासे गैला, सासेया गाबाय माने बिराद खस्थ' माने बेफोरखौ सामलायनो. दा नै दैज्लां फैबाय दा खानायनि बोथोर एकदम खामानि ओंखारसिगोन आरो एकदम बुङो दा. आरो जोंनि आरो हाजो खाथिजों माने मोसौ बोरमा बायदिसिना हाबबाय थायो. नायबाय थानांगौ जायो माने. बेखिनियानो दासो गोरलै बेखिनिया गोरलै आरो हरैहाय दा दानदों माने थानायखौ दानदों बेखिनिखौ दानदों आरो एसे आगोलाव दङ. आगोलनिया खाथावनाय जाबाय दा अब्लाबो जों खाथ'वाखै आरो बेनि नै बियो दा खाथावनाय जाबाय आरो नै बे खाथावनाय जाबाय. दा जों खाथ'वाखै माने जों माने रायज्लायदोंमोन दा खाथ'वा होननानै. स' जोङो बैसागोनिफ्राय खानो नागिरदों आरो आंनि नङा दै आं हारसिंनि बागान नङा इयो जों लोगो नांनासो गायदों. नाय बेनो नायनोसै उनफोरावहालागै. नायलांबानो जाबाय. स' नोंथांमोना मालाबाफोर बेरायफैनो हागोन, नायफैनो हागोन जोंनि साहा बागानाव. स' फट'फोर लाफैनो हागोन बेनो आरो नाय दासो दंफांफोराबो बिलाइ खिलिहांदों माने बिराद साफा जाबोहांदों आरो दासो. स' नायलां जोंनि साहा बागानखौ देनां खानाय समाव बोरै खायो आरो बोरै गायनाय बेखौ आङो नोंथांमोननो भिडिअ खालामनानै देखायगोन. स' बेखिनिखौनो नायलांदो दा बागान. स' भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै. भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै लादो. स' नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन. बेयावनो दोननोसै मोनाबायबो. Clouds are stirring up the sky. I was always in denial of what I saw right in front of me. And every time I'm so damn lost to what I loved and what I lost. But let's get lost in love tonight. Hear a second voice inside my head. It's